ओरैबादि मेजेम मुरिया बावा गुड मर्निं फ्रेन्ड्स दासो सिखारग्रोमोना डाइरेक्ट रेडि जाबायबो अफिसाव थांनो गोजां बोथोर बेखायनो एसे माने लेट सिखारो आङो थ' नैबे चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय बे चेनेलखौ गोदान खालामनाय जाबाय बे चेनेलाव खालि ब्लग भिडिअ फैगोन ओमफ्रायहाय लाइफस्टाइलनि बागै फैगोन स' दायो अफिसाव थांनो रेडि जाबाय नै बेखौबो लानांगौ जायो उपाय गैया माने गोजांबोयो फैनायावहाय दा अभार गिदिर जेकेटबो गायलांनो हाया बुहुद गरमबो जायो गोजांनोबो ओमफ्राय ओरैहाय बेग लानोसै बेनिफ्राय दै लानोसै आरो बायदिसिना लाखानोसै स' नोंथांमोना नैबे चेनेलखौहाय सापर्ट होदो अननानै बेवहाय गोबां टाइपनि भिडिअस फैगोन आरो ब्लगिं बेनिफ्राय लाइफस्टाइलनि बागै आं मा खालामा जास्ट जायफ्रानोखि मोजां मोनो जास्ट नायबाय थाबानो जाबाय साबस्क्राइब खालामनो गोसो दङबा नोंथांमोना खालामना लानो हागोन ओमफ्राय लाइक खालामनो दाबाव ओमफ्राय कमेन्ट्स खालामनो दाबाव जायफ्रा आंनि बड' इनफ'निफ्राय फैदों बेयाव साबस्क्राइब खालामदों हेल' आदा बड' इनफ' होनबानो सिनायबाय माबाफोर जानो फैनाय सबायाव मालानिफ्रायसो बजार खालामगोन आयौ मासि साइज बेखौहाय फ्रियावनो प्रम'सन खालामबाय एनि ब्लगाव थांनानै साबस्क्राइब खालामदों नोङो खानाय सिनबायलै रायजोफोर थ' दासो रिसेन्टलि खानायखौ सिनजाबाय बजारालै एसे मोजां मोनदों खानाय सिननानै दासो हायदो आलासि नायनोसै माबायाव बर'नियाव दा नायदो नै नोंथांमोना केम्पासआ जोंना अफिसनिया बिराद समायना बिराद साफा आरोना बे गामिनि सकावहाय सालोंबाय जोङो एकदम लकेलावसो जायो लोङो नै बिदिनो देखाय थांसै दा लकेल सकाखा दम बानायगासिनो दं सका एसे साइज जाहांबाय थ' गाइस भिडिअआ एसे सर्ट जाबाय मानो होनोबा फार्स्ट टाइम बेवहाय ब्लग खालामदों बेनिफ्राय फार्स्ट टाइमाव सफैबाय न'आव बेनिफ्राय भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव नोंथांमोना नेक्स्टआव हानायसेबां मोजां खालामगोन दा फार्स्ट ब्लगखाय एसे सर्ट खालामबाय स' थेंक इउ गाइस नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायबाय